खांख्राइ हमग्राया नैबे ओरैबायदि हमनो गोरोंखा खांख्राइखौ बेखौ जों हमना लाबोदों आरोखि मानसिखौ फैया होनथारदोंमोन ओमफ्राय नै माखासेया ओरै दं थ' बिदिब्ला नायलांबाय थादो दाहाय नै बिथांनि खांख्राइ हमनायखौ नङा होमबा लाव बैयावसो मोजां मोनलै गोजौआवसो नैबेखौ बारलांनांगौ होनबासो बरिया मोनखायो मैसो बाथोन खाथियाव नैबे अन्थाइ गुफुर ओरै खिथुजों खेबनाय जाबाय नै वाटारफला लामाया नैबे वाटारफलाव दुगैग्राफोरनि ड्रेस चेन्जिं खालामो नैबाव ड्रेसिं ड्रेस गानग्राब्रा नै दैया मोनजेनबाय वाटारफलनिया बेनो फैनाय आदै थौदो आफांजोंनो दे हमद' दे बनियावनो नै होद थांफाबाय हनै बेलाय माथो नुबायना गोरों ना गोरों माबायदि जोंना आं होनखादोंमोन ना दहाय डेन्जार बियो खांख्राइ हमनायाव आरो हमलांबावसै नै बाबु बेखौ फै बेयाव थागोनथ' बेयाव थायालै नैबावसो बेलाय गुदुङा बैलाय खांख्राइ खुरनाय दं ओमफ्राय नैबेखौ बोखार बे फिसायाबो जायो दे दांग्रोमदो बिदियासो गोथावलै डाइरेक्ट फ्राम फ्राम एवना जानो दहाय हाजोआव हमना लाबोनाया नै बेनो मोनबाय आरोखि देखायासै डाइरेक्ट मोननायखौ देखायफैबाय नै ओमफ्राय ओरै बानलु दङ जानायनाय दं माबायदि टेस्टआ एसे गोथाव जागोन दां बुस्थुआ गोथावथार माथो जादु संख्रिया एसे खम जाबाय दा